everyone, खुलुमबाय लोगोफोर आं गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लानाय जाहरलायबाय लोगोफोर दिनै नानिमोनाहाय स्कुलाव गार्जेनफोरखौ लेंहरदों आरोना लोगोफोर आं दा बाहायनो थांनो ओंखारदों सानजौफुबो जाबाय नै माबा मिटिं जागोननो आरो स्कुलावबो स्कुल उइक सोलिगासिनो लोगोफोर बेयावनो थांनो नागिरदों बायद'मोनहा लेंहरदों नालाय गामियावनो जोंना स्कुलाव गामिनि स्कुलावनो बेखायनो थांगासिनो आङो माखासे गार्जेनफ्रा थांजोब्बाय ओमफ्राय आं थांगासिनो आरोना लोगोफोर गथ'फोरनि गेलेनायखौ जा हायो एसे देखायनो नाजागोन लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर दे जों दा थांगासिनो नै स्कुल मोनसिगोन र' स्कुल मोनफैबाय जोङो लोगोफोर मा खेला होगासिनो नायनि र' माबा लाइन जानायसो नुहुरलाबायबाय बायद'मोन दङ हनै स्कुला गामियावनो जोंना प्राइभेट स्कुलाव होनो हाया नायो जोंना बेयावनो फरिथोंसै खुनुरुखुम होनदोंलै गथ'फोरा खेला जागासिनो दे खार दे अबेसिम जाहांबाय नै मालाय माखासे गेलेखांबाय नै 100 मिटार खारनायनि 100 मिटार ना माथाय ओइस गो आरो क्लास 4 नि खारनाय स्कुल बायद'नि स्कुल क्लासरुम बायद'मोन दे दे जा दे गोसोखां दे दे जादोंथ' दे गोजान थादों प्रायसे
जा मोजां नुदों फुल गबाय लोगोफोर खेलाया जोब्बाय प्राइजखौहाय गाबोन रानसिगोननो ओमफ्राय नै मैगं जावफ्लेनाय बिमा बिमाफ्रा एसे मैगं फोनो थाखाय हा जावफ्लेदों आरोना लोगोफोर मिथिंबो जोब्बाय खेलाबो जोब्बाय ओमफ्राय नै गार्जेना जि मोजां मोजां माबा खालामना दोनदों नै फिसा बैयो अन्थाइसो आरोना लोगोफोर दाउदै बायदिसो नुदों जा बेखौ फसायथारबाय आंहा ओमफ्राय नै दाउदै नङा लोगोफोर दाउदै नङा बे अन्थाइसो आरोना एथ' मोजां नुयो लायदोब्रा आं बस्थायाव सोना हरगोन औ गोबोरखि हासार मैगं फोनांगौना बाहाय दे मोजां जाव बाय लोगोफोर नै जोबस्रांबाय नालाय थांजोब्बाय ओंखाम उखैबाय न'आव थांना ओंखाम जानोसै लोगोफोर बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव नै नानिया हाय दं नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर दिनैनि थाखाय आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर बाय बाय सान्दुं गोसा जाथारबाय नै न'आव थांसै बयबो थांजोब्बाय